हेलौ लोगोफोर खुलुमबाय बयखौबो आंनि माइदांस्रि बर' इउटुब चेनेलाव दिनैसो आंहा बेसेबा गोबावनि उनाव आरो दा जोङो गुवाहाटियाव थांनो ओंखारदो नै माथुआ या देलायसोदो नै बागरदोनो लानो ओमफ्राय न'आव थांफिनना लायबाय ओमफ्राय बास फैदो आरो बासा नंगौना नङा मिथिथ'आ भुटियासो बासनो आरो दंबावो आरो खाथाम ना हाबो दंबावो नै बासाव गाखोबाय जोङो ओमफ्राय लास्टनि सिटआवनो आरो ओमफ्राय दंबावो आरो ममिमु ओमफ्राय खासे जायगा आवगायदोंमोन ओमफ्राय नै गारिया बासाबो फिसा आरो आइ खिथाबावखांबा उन्दु नै गाखोजोब्बाय सिख्लाफोरा नाहरसन खेबसे आखायानो जि मावग्लुंखायो ओमफ्राय हमदोना आखाया आइथिं लांदां आंहा खिरखि खाथियाव थादों नालाय गथ'फोरजों नोंसोरखौबो थाबांगौमोन नै सिख्लाफोरा नै जि दा मबाइलखौ दिहुननो बावरदो नै उनावसो जि सोलायदों ओमफ्राय ज'नोनो नै आंनि सेन्देला जाख्लाबलायनाय दिनैसो फार्स्ट गान राजस्थानाव बायनायमोन दिनैसो फार्स्ट गानदो एन्जर जानायखायसो गोसोखांदो आरो ओमफ्राय नै लोगोफोर जोंहा रुङियावसो ओंखारबाय फैनाया अखा हासिदो बासाव गाखोबाय ओइ नै मायाया नै माबा जाबायानो आरो इसोराय उन्दुजोब्बाय टेन्टआव जोब्बाय जाजोब्बाय जोङो माया ओमफ्राय बमि मुवाय सिगाङाव दोङो माया नाहरसन खेबसे अखा सिजाना गोजांबायनो बेस्रा नै थांगासिनो अखासो हागासिनो आरो साथाबो लाबाखै जोङो मायाया गोबाखांबायानो मायाया नै खाथामा मालाय थाबायना थां बार सेन्देलबो सोनो मोनगोन ना मोना मिथिथ' आरो मानसिफोरा अखा गेदेर नै लोगोफोर सेन्देलखौ मायाव दोनदों ओमफ्राय गोमाजोब्बायनो सेन्देलानो सोरनियाबा ओमफ्राय बेखायनो आङो सेन्देलखौनो नै जिलासो गानना फैदों आं गोमाखायो नों ममि माबायदि नांदो मोजां नाङो थायना थायबाबो बासावनो सुबिदा मोनदों सेन्देला गोमासोयो लोगोफोर बेनोथ' मायाव दोनो दासो अखाया गैलालै जेन'का मानसि जादों सेन्देल एबार इदि होदो दखन नै इदि होबाथ' मोजां थाबायनो नय खेबसे होआखैमोन ओमफ्राय सेन्देलखौ गारबोबाय जोङो गोमायो ना मायो मिथिला आं बे सेन्देलखौ जिनायसो गानना फैखादो गोमाबा गोमाथो होननानै ओमफ्राय र' फैसा गैखाया जोंहा रावनोबो होनो खुस्रा खुस्रि दा थांगासिनो जोङो माबायदि नांदो एबार फार्स्ट टाइम बिराद मोजां नांदों आंनिया सेकेन्ड जाबाय ओइ खेबसे सान्दुं दङमोन एबार मोजां नांदो अखा हाबाबो बोथोरखौ दोनगोन होननानै माबायो जांलि बिसोरो शांति से आगे बढ़िए माँ कामाख्या का आशीर्वाद आपके साथ है सभी की सुरक्षा और शांति के लिए रास्ता थोड़ा लंबा किया गया है भीड़ कम करने के लिए कामाख्या मंदिर अब आपके बहुत करीब है सभी की सुरक्षा और शांति के लिए रास्ता थोड़ा लंबा किया गया है भीड़ कम करने
আৰু অলপ সময়হে বাকী মাতৃ ধাম আপোনাৰ একেবাৰে ওচৰত ধৈৰ্য ধৰি मोनहैसिगोन जोङो मोनहैसिगोन मान गोलाव थाबायखाबाय ध्यान दें मां कामाख्या मंदिर अब आपके अखा थाइफ्रिगासिनो ओमफ्राय जि गरम जादों आरो अखा थाइफ्रि बिथिं इखिनियाव खालि मोनलायदो मानसिफोरखौ र' इथिंना हरनि र' गाहै माबादो होनो मा पाका बायदि मोजां सिया खुंथिंलायदो नियाव नियाव लानो साबायदो फट' माबायदि मोनदों गिता बिराद मोजां मोनदों थाबायनायखौसो माबा मोनदों आरो थाबायनायखौ दा माबायदि थांनायखौ इयावथ' बाय मोजां नांदो दा थांनायखौ फैबाय आरो माला दा लामायाव जागोन दे मा मोनो मा जि मोनो बेखौनो लाना नै सेरलायसो दोनो फट' लानो लोगोफोर थांनो जासिगोन जोंनिया नै इथिं मालाय नै देलायग्रा नागिरसोदो सिख्लाफोरा मा लागोनबा माबा लानाय मोजां बिसोरो आसान नायगासिनो थांनो ओंखारबाय जोङो थांगासिनो दा नै मा मोनदों नै खासिया ओमफ्राय आंनिया नै आंनिया पापर मोनजादो जेखौ होयो लागोन थिनि बे फाइनाव जादियाना नै प्लास्टिकआनो माबा जोब्बाय आंना जायै थांसै एबार जोंहा प्लास्टिक लादों मोजां नै आंनि आसियाव सोखादो मा माथुनालाय मोननायखाय जि बयबो जाखायोबा मा बुस्थु पापर जिबाबो मोनजाखायो दैबाबो जानाय लोंनाय मा जानो दैबो लानो र' दा जों नै थांगासिनो जोङो जागासिनो नै सेल्फिबो लानो ओमफ्राय भिडिअ लादो सेल्फि लादो नायलायदो खासेबो लादो ख्राव मायाखौबो नाय आंनिया आंना मोनसेल' दंबावो जि मानसि नायबोलायो बिफोरखौ मारै लायो নিজৰ বয় বস্তুৰ ওপৰত নিজে নজৰ ৰাখিব আৰু পকেট মাৰৰ পৰা সাৱধান থাকিব পকেট মাৰা
Foto sampai di nama. Nah, dose res lah, dia cuma tuh mau menghai tuh akhirnya ada. Dose res tuh, bingung. Kasih foto nice deh. Sandal lagi nih, jeng sandal lagi mana sabai, jang serba sekarang nak itu. Jeng ni jaga, ini yuk semua. Angnya pada dengan agak ni cari oleh. Angnya bila jang. Sandal bila jang ni. Nah, lo kamu sandal tu, orang tu sandal anu gila dah, maya balang ke. Plastik kau sini ane ini gunan tadi ni ya, ini ada mun kabai. Dah angnya se, angni kesur kan nak kau nanti son. Sebab tu barang sangbal, muzang munane. Angni Rajasthan ni sandal kan bayi nak. Nah, lo kau orang ni sandal ane gila, mun lane kau sandal kena. Hamakan nafai tu bawa nai lai. Dah malah ini kesukaan nak hang jangan orang tu barak ke bah. Mani di sandal gemayor, hang lai besar aku gemade, angnya gemah itu sekarang ni ya. Yang nu tu mai thade sayang nu, rau bulang kanai nungan nane. Dah sandal ane ya. Iya sandal ane. Le plastik kau sini ane plastik ane, zilai lai sandal ane jus kau plastik ni bisi nane. Ada apa mabene pansuan gila. Sudah gemah sudah anak itu sudah munak ini kah. Ini mana kacau nu menkakli sah sebenarnya. Sindelan gila tang, itu kita tang langsung loh. Lagu apa? Sindelan gemah sebaik nih. Mencium macam sindelan gila. Kau nak langsung sebaik mana macam sindel ke? Maya ni apa gila, Cina ni apa gila, Mati ni apa gila, Gita ni apa gila. Mumi ya lo semua baik malai. Fine. Berang nyara apa? Gemah kagen nani ang jilak sih kan apa kado mandi soalnya tadi apa baik. Kasih tu malah ini sindel kan orang dua ang yang gemah tu najib, gedung sindel kan orang dua perai. Coba sekali apa? Sulang ni kerja. Masih beli nak aku itu. Ang itu nu basi lagi jenis sejatra kan dengan ang ba. Jenis gemah apa? Dah sandal ni halla ya, sandal ni halla, sedikit sini. Lagu apa? Sini sandal ane gemah sebaik gila. Dose res lah dero. Kan ya, mereka kan ini menfai tua kai. Cina pun ada. Nih sandal gemah kerapur keseng siang ni, aku tak nasri men. Gudan media ni menang jenis bagan aku menang harum musang ini dekosia. Mereka ni ya. Ini ada silokan dah apa ya? Mereka ni gemah bayi dukut cia dah bayi dah. Ni ya? Gemah dia. Ini alose. Mereka anda gemah deh. Dah ikan kita Cina ya, ikan kebelazi. Mereka itu kan ni le. Ada kan ini mau wis pa. Itu kan ini apa gemah sebde. Itu kan ini apa? Dukut cia. Gedan meneng ni apa? Oh bisa kau bayi dulu. Mereka ni apa gedan mencin dia lah. Oh, harus kan mendapat cara. Dukut ya. Thangna जाबाय जोंनिया thangna जाबाय नै जि हिफोरान ना दोनदो सान्दुं नांदो मान सान्दुं नांबाय दहाय फुङाव अखा हासोनानै नोंसोराव जि बार नाङोना मानसिफोरा इयाव ज'ज'ना दंजोबो रावबो माया थांनाया माया नोङो मालगारियाव थांनो मालगारियाव थांनो आयै गरमथारहाय मासि गरम नै जोंहा जानो हाबबाय दासो रङियाव हाबदो आरो ओमफ्राय दा परथा जानायदो बयबो नै लोगोफोर सफायबाय जोङो खासे गस्ला माबा माबि फोनांना लाबाय बाय बाय